गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। दायो आङो दंफैयो सयनासि हाजो बङाइगावआव। दा बे सयनासि हाजो बङाइगावआ माबायदि आङो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आङो दिन्थिगासिनो दङ नोंथांमोननो सयनासि हाजो बङाइगावखौ सयनासि पाहार होनना बुङो। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। हाबजेननाय गेटआ बेनो आरोना, मेन गेटआ बेनो। बेजोंनो थांनांगौ नै, बेजों थांनानै बिराद मोजां ओरैजाय सिरि दं नै, सिरि सिरि गाखोलांनांगौ। नै माखासेया फैबायानो। दा ओरैबायदि मोजां आरो बियो गाखोलांनो बिराद मोजां नै सिरि सिरिनो एकदमबारे दस्रा जायगानि बायदि नुलायलायो आरो एकदमबारे बहाबा जायगाफोरावसो दंबायदि नुलायलायो। ओरैबायदि थान्दा बार एकदमबारे सुदेम आरोखि। नोंथांमोनाबो माब्लाबाफोर फैनो हागोन। आङो नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं। माने बैयावहाय गोजौआव माने मन्दिर दं आरो मोनसे मन्दिर दङ। बे मन्दिराव गोबां मानसिफोरा फुजा होनो फैयो बेबायदि आरो। दा आङो बेजों हाबलांसै। बेहाय बिराद मानसि दङ नै लाइन थालायनाय नै। आङो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ। बिराद मानसि नै। दा आङो मन्दिरसिम थांथारदों आरो ना, दिन्थिलांगोन नोंथांमोननो। माने मन्दिरा ओरैबो दङ बैजोंबो, ओमफ्राय मेन मन्दिरा जाहैबाय नैबे आरो। बेजों थांबानो मोनगोन। बिराद मानसि नै लाइन लाइननो। माने एकदमबारे दस्रा जायगायाव थानाय बायदि मोनलायखायो आरो। एकदमबारे चाइनाफ्राव माबाफ्राव थानाय बायदिसो मोनलायो आरो। सिरिया बिराद मोजां नै। दिनै फार्स्ट टाइम फैदों आरोना बाहाय आङो। नोंथांमोनाबो फैनो हागोन, नायफैनो हागोन। फुजाफोर होयोबा फैनो हागोन। दा मन्दिरखौ आङो दिन्थिगासिनो दङ। मेंलायबाय। मन्दिरा बेनो नै ओइजों। आङो एसे थांबावनो र'। दा नै बिराद मानसि आरोना बाहाय ओरैबायदि मानसि। दा बैनो नैबे मेन मन्दिरा बेनि बाबा शिबनि मन्दिर बियो। दा बै सिङावनो आरो मन्दिरा। बेयावबो हाबजायो। फिथाइ सामथाइ बायदिसिना प्रसाद लानानै फैयो आरो बाहाय। ओरैजाय हाबनानै बिनिफ्राय उनावहाय बेजों ओंखारलांग्रा आरो बैजों ओंखारलांनांगौ। नोंथांमोनाथ' नुगासिनो, आङो दिन्थिबाय नोंथांमोननो नैबे सयनासि हाजोनि मन्दिरखौ। बेहाय बाबा शिबनि मन्दिर दङ। बे मन्दिरखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय। नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय। माब्लाबाफोर नोंथांमोनाबो जुदि बेरायफैनोबा बेरायफैबानो जाबाय। नायफै, बेरायफै। बेबायदि आरो मन्दिरा नै। दा गोबां मानसि जायो आरो बाहाय। दिनैथ' समबार नालाय बिराद मानसि आरो होंगो दोंगो मानसि नै बेबायदि आरो। ओंखारलांसै। ओरै ओंखारलांग्रा आरो नै। बेबायदि नै न'आव दङ बाहाय मोनसे। दैबो दङ नै। दा नै न'आव बिराद मोजां बिबार बारि गोजा आरोना नै। बिराद मोजां मोजां बिबार दङ। दा बेबायदि नै बिबार गोजा नै। एकदमबारे बिबार आरो बाहाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि नुखो। लाइक शेयार खालामना हो। जोबोद जोबोद साबायखर थाबाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय।